दिनैनि बे खौरां मेलायाव सफैनो हानाय मानगोनां खौरांगिरि फंबाय नोंथांमोन आरो बे समावनो आंजों बाहागो लानाय मानगोनां जिल्ला UPPL नि मानगोनां गाहाय नेहाथारि मनिराम बसुमतारी बिथां आरो जोंनि बिश्वनाथ ब्लकनि आफादगिरि मानगोनां दिलीप बसुमतारी आदा आरो बेयावनो जोंजों थाफानो हानाय ब्लकनि सोद्रोमा आरो जिल्लानि सोद्रोमा नोंथांमोन। दा जोङो दिनैनि खौरां मेलनि गेजेरजों जोङो नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों जे फैबाय थानाय 2026 मायथाइनि जि एसेमब्लि इलेकसन, बे एसेमब्लि इलेकसननि सायाव जोंनि UPPL दोलो हिसाबै जों मा स्थिथि लायो, बिनि सायाव जोङो फंनैसो जोङो खौरांनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों। दा जोंनाव 2025 मायथाइयाव जों बिश्वनाथ समस्ति हिसाबै डिलिमिटेसन जाबाय। डिलिमिटेसन जानाय हिसाबै जोंनि नैबे बिश्वनाथ समस्तिया बर' हिसाबै दा 24,000 जोंहा भटार्स जाबाय। नन BTR आरो BTR हाबनाय ओनसोलखौ लानानै गासै 24,000। दा बेखिनि भटारा जुदि नैबे 2026 मायथाइनि नैबे आसाम एसेमब्लिनि बिसायख'थियाव मैखोम रल लानो हायो। दा बेखौ जोङो बहुमुल्य जोंनि भटखौ जोङो आद्रि खालामालासिनो जोङो बोरैहाय जोङो जोंनि ओनसोलखौ डेभेलप खालामनायनि जाउन डेभेलप खालामनो थाखाय, जोंनि ओनसोलनि माखासे जलन्त समस्याफोरखौ समाधान खालामनो थाखाय जोङो माखासे मेगनाव नांथाव नांथाव माखासे जोंनियाव मोनफ्रोमबो सरकारानो बा साफ्रोमबो जोंनाव केन्डिडेटफ्रा फैनानै मोनफ्रोमबो समाव जों देरहाहोहरनो हादों बे ओनसोल हिसाबै। खिन्थु डेभेलपमेन्टनि खेथ्रआव जोङो बुंनो थाङोबा जिर'खौनो होननांगोन। दा खिन्थु नैबे समाव जोङो UPPL हिसाबै जों थिरां खालामनो सानदों दे जोंनि ओनसोलाव डेभेलपमेन्टआ जेबो जायाखै। ओरैनो आसाम एसेमब्लियाव देरहालांबाबो मानसिफ्रा, बिजाथिफ्रा जोंखौ नायसनफैया। दा बेनिखायनो जों गोख्रों मोनसे राहाफारि लादों। दा बे गोख्रों राहाफारिनि गेजेरजों जोङो जाय बिजाथिया जोंजों ओनसोलनि थाखाय खामानि मावगोन, जोंनि जाथिनि आरो ओनसोलनि आरो माखासे BTR नि दफाफोरनि खामानिखौ जुदि इमप्लिमेन्ट खालामनो जोंखौ खाबु हेफाजाब होगोन, बे बिथांनो जोङो UPPL हिसाबै जोङो दिनै जोङो रायलायनायनि गेजेरजों जोङो बिथांखौ जों देरहाहोनो सिद्धान्त लादों। आरो बेवहाय जोङो जिखुनु केन्डिडेट, कंग्रेसनियानो जा BJPनियानो जा, जोङो जोंनि टिमनि गेजेरजों जोङो बिथांखौ जिबायदि मदद होनांगौ, जोङो साननैसोनि उनाव, सानथाम सानब्रैसोनि उनाव बावैनो जोङो बिथांमोननो डिसिसन होगोन, जों सोर सासे केन्डिडेटजों थानानै बा सोर सासे मोजां केन्डिडेटखौ नायनानै जोङो देरहाहोनांगौ। बिनि सायाव जोङो जिल्ला हिसाबै जोङो मोजां सानलाय हलाय जों आरो जोंनाव गासै 21 भट कमिटि दङ। बे भट कमिटिफोरनि गेजेरावनो जोङो फोरमायगोन आरो बिनि उनाव जोङो बे फैबाय थानाय साननैसोनि गेजेराव जोङो सोर सासे बिजाथिया साबसिन जागोन, बे बिजाथिखौ जों सायख'नो थाखाय जों रेडि जागोन। गोजोन्थों।